खुलुमबा लोगोफोर आंनि गुबुन मोनसे आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो। लोगोफोर न'निफ्राय ओंखारबाय दा थांनो नागिरबाय। खालामनानै थांनो नागिरदों लोगोफोर। दिनै देवबार ना। बाजार खालामनो मोजां मोनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। आंथ' नोगोद मोजां मोनो। बेबायदिनो लोगोफोर बाजाराव फैदो। Paro kota. Paro pura 500 রে। তো বইরে ওটা মনে হয়। কিমান জোড়া হাঁস? 300 টাকা জোড়া। नोगोर साइज बाथ'ना माथाय जायखिया 1000सो जरा होनदों। जा साइजखा। बोरमा बेदर लाबाय लोगोफोर। अमाखौ जानो बाथ'बाय ओंखायनो बोरमा लाबाय। मैगं लानोसै लोगोफोर। मैगंआनो मोजां गैया। দেন কত পারছেন
बेसेबां मोनखो दिनैलाय हा बारा मोनाखै नोंनाव बाजार खालामखांबाय लोगोफोर बाजार खालामना मेंगुलायबाय दा न'आव थांगासिनो जोङो आयौ मोसौआनो जा अखाबाबो गरमबाव अबेबा जायगायावथ' जा दै लोमलाबायदों अखाया नागारबानो जासै दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आंनि भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार चेनेलाव गोदान फैबा साबसक्राइब खालामना होबानो जाबाय